आङो दिनै शिबनाथ ट्रेभेल्स इउट्युब चेनेलनि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय। लेंग्रा खाना खुंजा बेफोरबायदि अनेक रोखोम मोनो आरो बिदिनोसै होननानै आंनो आदसा नै होननानैनो आं दख'ना गांसे आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै नैबे बिनानाव रंगिना बरगयारि दा नैबे गयारि आदसा बे आदैनि नामा जाहैबाय फुजा गयारि। आदसा बिनि बिमा बिफा दंना गैयामोन आदै? बिमा दंमोन उन्दैयाव थैदों। आदसा बिहा बिमा दंमोन उन्दैयाव थैदों नाथाय ओमफ्राय दाना गोदान एबार नोंथां ओंखाम संनो सोलोंगोन ना सोलोङा? रोंगा सोलोंथारदो दे सिथ्ला सिबनो गोरों ना? दे खुलुमबाय बिदिब्ला रायजो माने खुलुमदो दे बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरग्रोनानै दिनै आङो सोरनि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों होनोब्ला शिबनाथ ट्रेभेल्सनि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। चेनेलनि बागै आङो लाबोदों। दा दिनै बेबायदि सासे शिबनाथआव थानाय ना गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो दान एबा अननाय एबा माइरं मुथुसे एबा सि गांसे होनो हायोब्ला बयबो जे जोबोद गोजोननाय मोनगौ। दिनै आङो बिनि सायावनो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दा दिनै बैफोरबायदि सुबुंनि ना भिडिअफोरखौ दिनै मानो सापर्ट होआ? जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानो सापर्ट होआ ना? जोङो सोमोनाङो, आसरित नाङो, दुखु नाङो गोसो गोरबोआव। दिनै बैफोरबायदि सुबुंनि ना मोजां भिडिअफोरखौ मानो नायनो बायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा? फिन आङो बिनि कुइसनखौ दिनै लानानै फैगोन। दिनै गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां भिडिअखौ मानि थाखाय नाया ना? मानि थाखाय नाया? मा जाहोननि नाया? मा जाहोननि माखासे अनखावरि सुबुंफोरखौ मानो सापर्ट होआ? आं बेखौ दिनै नोंथांमोनाव सोंलु लाबोदों बे भिडिअनि गेजेरजों। दिनै बैफोरबायदि दान होनो हाग्रा ना इउट्युब चेनेलफोरखौ नोंथांमोना सापर्ट हो रायजोफोर। नोंसोरो हायाव सापर्ट होयोब्लानो गोजौआवबो नोंथांमोना सापर्टखौ मोननो हागोन। दा आङो बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। बैफोरबायदि गोरिब निखावरि सुबुंफोरखौ ना हेफाजाब होनो हाग्रा मानसिफोरखौ रायजो राजाफ्रा सापर्ट हो। आरो नोंथांमोना बे मोजां भिडिअफोरखौ दिनै मानो नाया? मानो शेयार खालामा? दिनै गोबां जोंनि जायगायाव इउटुबारफोर दङ, गावजों गाव जोङो शेयार खालामलायनो हायो। दिनै मानि थाखाय शेयार खालामलाया? माबा मोनसे गाज्रि नायथावै भिडिअफोर लानानै फैयोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौसो गावखौ ना मिनिंलेस खालामनानै लायो। मिनिंलेस गावखौहाय जघन्य गाज्रियाव दिन्थिनानै लायो। ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि भिडिअफोरखौ दिनै शेयार खालामलायनानै होयो। दिनै मोजां भिडिअखौ मानो शेयार खालामा? बैफोरबायदि दान होनो हाग्रा ना इउटुबफोरखौ नोंथांमोना भिडिअफोरखौ नोंथांमोना शेयार खालामनानै हो। जाहाथे नोंथांमोननि शेयार खालामलायनायजों बिथाङा गोबां बैफोरबायदि गोरिब न'खर गोरिब सुबुंफोरनो दान होनो हायो। दिनैसिम ना जों साननाय दङ, जुदि बेबायदि रायजो राजानि अननाय सापर्ट मोनोब्ला जोंहा गोसोआव अननाय दङ। बैफोरबायदि सुबुं गोरिब न'खरफोरनो जोङो जा हायो थाइसे थाइनै दान होनो दिनै जोङो सानो। दिनै मानि थाखाय जोंनि भिडिअफ्रा भिउस जाया? दिनै मानि थाखाय जोंनि भिडिअफ्रा शेयार जाया? खालि जोङो मोजां भिडिअ लानानैल' फैयो, बेनिखायनो जोंनि भिडिअफ्रा शेयार जानो थाङा ना? दिनै शेयार खालामलाया। दिनै गोबां जोंनि न'खरसेयाव जोङो गंथाम गंब्रै मबाइल थायो ना? बैफोरबायदि थाखाय गाज्रि मोनसे भिडिअ होयोब्ला दिनै मानो थाखाय शेयार जायो ना? 5,000 6,000 शेयार खालामो। दिनै गावखौ मिनिंलेस जघन्य गावखौ गाज्रि, बर' हारिया गाज्रि होननानै देखायनानै लानाय जायो। बैफोरबायदि गाज्रि भिडिअखौ मानो शेयार खालामो? दिनै बैफोरबायदि मोजां भिडिअखौ मानो दिनै शेयार खालामा? मानो नाया? मा जाहोननि नाया? मानो मा खारननि शेयार खालामा? दिनै गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरनाव आखाइ मुथियावनो दिनै एन्ड्रइड मबाइल थायो। न'खराव सासेयाव गंसे मबाइलफोर थायो ना? जोंनि
खै हाजार जन बर' मानसिफोर सुबुंफोर दङ 30 लाखनिबो एबाउट ना 30 लाखनिबो बारा बर'फोर दङ दिनै गुबुन जाथिखौथ' बाद हो ना गुबुन जाथिखौथ' बाद हो दिनै जोंनि बर' मानसिफ्रानो ना जोंनि बिटिआर हालाम उइदाउट गुबुन हादोरफ्राव थाहैनाय रानलाबायना थाहैनाय 30 लाखनिबो बारा जोंनि बर'फोर दङ ना दिनै मानो जोंनि भिडिअफोरा 1000 2000 1500 हाइस्ट थांबाय 2 लाख 3 लाख ना हाइस्ट थांबाय 4 लाख मालाबा गाज्रि भिडिअला थांगोन मिलियन मोजां भिडिअआ मालाबाबो 5 लाखनि एबाउट बारा थांनायखौ आं नुनो मोना ना जोंनि बेफोरबायदि इम्पर्टेन्ट भिडिअ होयोब्ला दिनै मानो शेयार जाया मानि थाखाय शेयार खालामा जोंनि बर' रायजो राजाफ्रा दासिमावबो गाद्दालेस साननायाव दङ दिनैसिमावबो गोजोन गोरोबथा फैनानैबो दिनैसिमावबो दिनै जोंनि बर'आ मिलायनाय एबा अनलायनाय गैया अनलायनाया सुलांबाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि अनलायनाया गैले दिनै बिदा फंबायजों नायनो हाया न'खरनि मानसिफोरजों नायलायनो हाया जाथि बंस'जों नायलायनो हाया दिनै सोरखौबा दिनै मुगैनाय सोरखौबा गोरिब होननानै दिनै मुगैनाय सोरखौबा माहाजोन होननानै अनसायनाय नै बेफोरखौल' जोङो नुनो मोनसै ना गोनांजों गोनांल' दिनै हेफाजाब होलायनायखौ नुनो मोनो सोरबा गोनांनि गेजेरावहाय गोरिबा हाबसनोब्ला मुगैनाय बेफोरबायदि निन्दिनाय नों गरिब नों गैथारि निखावरि मानसि होननानै दिनै जोङो बासिलायनाय मुगैलायनायखौ जोङो नुनो मोनदों बेफोरबायदि मानसिया सोर गासैबो जोंनि इसोरखौ सिनायनाय मानसिफोरनि सायाव बेफोर अंग फतंग फोथायख'आ दं होननानै आङो सानो दिनै बैफोरबायदि ना गोरिब गुन्द्रानि गेजेराव अननायखौ होनो हाग्रा मानसिफोरखौहाय रायजो राजाफ्रा सापर्ट होनांगौ बेखौ आङो दिनै भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों लोगोफोर ना दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जानायफोरखौ सुद्रायनानै लादो जायिफोरखौ निमाहा होदो जै बर' हारिनि जै।